समाव दङ आङो टंलानि नैबे सोलोंथाइ फोथाराव आरो बे सोलोंथाइ फोथारावनो जिहेतु गाबोननिफ्राय सानथामनि आबुं हाबाफारि लानो जि जानो थांगासिनो दङ मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि 59थि जि बोसोरारि थान्दै जखनथाइ आरो बे थान्दै जखनथाइखौनो दिनैनि सानाव बयनिख्रुइबो साबसिन हामसिन मेहेरगोनां खालामनो थाखाय माखासे मानि जि बर' हारिनि जाखांफुनाय जि लाइमोन बे लाइमोनफोरा दिनै मोसानानै दिन्थिफुंनो थाखाय नैबेयाव साखाफारा जाबाय थानायखौ जों नुनो मोननाय जादों। बे समाव आंनि केमेरा पार्सन बिथांखौ आङो दिन्थिनो थाखाय खावलायदों। जितु नैबे नुथायानो जाहैबाय टंला ओनसोलनि जि सोलोंथाइ फोथार आरो बे सोलोंथाइ फोथारावनो जिहेतु गाबोननिफ्राय जि जागायनानै सानथामनि आबुं हाबाफारिजों जि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जि 59थि जि बोसोरारि थान्दै जखनथाइ नैबे टंलानि सोलोंथाइ फोथाराव जानो थांगासिनो दङ आरो बे हाबाफारिखौ बयनिख्रुइबो मेहेरगोनांसिन खालामनो थाखाय जोंनि बर' हारिनि जि माखासे मोसाखावरिफोर दङ बे मोसाखावरिफोरा दिनैनि सानाव साखाफारा जानायखौ जोङो नुनो मोननाय जादों आरो बेखौनो जि लिड लागासिनो दङ बा दैदेनगासिनो दङ दिनैनि सानाव माखासे मानि जि बर'नि जि दोरोङारि मोसानायजों जि लोब्बा गोनां जे बिथांमोना आरो आं बिथांमोननिफ्रायनो जितु मोनफ्रोमबो हाबाफारिनि सायाव जितु आं मिथिनो नाजागोन जितु गाबोननिफ्राय जि हाबाफारि बे जानो थांगासिनो दङ आरो बेखौ लानानै नोंथांमोना माबायदि साखाफारा जादों दिनै हारिमु बिथिंनिफ्राय जोङो बे दुलाराय बर' फरायसा आफादनि 59थि बोसोरारि थान्दै जखनथाइ टंला फरायसालिमानि गेलेग्रा फोथाराव गाबोननिफ्राय जानो थांगासिनो दङ। जोङो हारिमु दालाय आफादनिफ्राय जों बर'नि सुबुं मोसानाय बेखौ जों दिन्थिफुंगोन। खेराइ मोसानाय जारा फाग्ला बेखौ जोङो दिन्थिफुंगोन। बेनि उनाव जोंनि बागुरुम्बा मोसानाय बर' हारिमुनि जिउमा बागुरुम्बा मोसानाय बेखौबो जोङो दिन्थिफुंगोन। बेनि उनाव जोङो मोसानाय हिसाबै जोङो बांसिन खेराइ आयदा बेखौ जोङो दिन्थिफुंनो नाजादों। बेनि उनाव जोङो सिखिरि मोसानाय सिखिरि सिख्ला मोसानाय दाउस्रि देलाय मोसानाय मोसाग्लांनाय मोसानाय जारा फाग्ला मोसानाय आरो बिदिनो जोङो बिहामजो हान्जानिबो जोङो बेवहाय दोंथामसो मोसानाय जोङो लादों। बेवहाय गासै 120 सा मोसाखावरि सिख्ला बिथांमोना मोसागोन आरो बिहामजोफोरा 50नि बारा दं। बिथांमोनाबो बेवहाय मोसानानै दिन्थिफुंगोन। बर'नि रायजो जानाय मोसानाय बेखौ जों दिन्थिफुंगोन आरोखि। बेसेबां समनिफ्राय बा बेसेबां गोलाव टाइमनिफ्राय नोंथांमोना बेबायदि मोसानायखौ फोरोंबोबाय थादों? जोङो बेवहाय नांगौ बायदि रिहार्सल होनो हायाखै मानोना जोंनि बागुरुम्बा दोहौनि थाखाय जोङो बयबो बागुरुम्बा दोहौआव बेस्थ' जाना थाबाय। जोंनि मोसाखावरि बिथांमोनाबो आरो जोंबो बागुरुम्बा दोहौआव जोङो करिय'ग्राफनि खामानि एक्सपार्ट कमिटिनि खामानियाव जोंबो थाबाय। दा बिदिहाय जोङो नांगौ बायदि रिहार्सल होनो हायाखै। जोङो 1 सप्ताहनि एसे बारबाय दिनैजों जोङो 8-9 दिनसो जादों आरोखि रिहार्सल होनाया। आसामनि जि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिफ्राय लानानै गोबां दैदेनगिरिफ्रानो बेयाव बाहागो लाफैगोन। बिथांमोननि सिगाङाव मोसानानै दिन्थिफुंनो थाखाय नोंथांमोना दिनैनि दिनाव साखाफारासै? जों पुरा साखाफारा जादों। जोङो 90% बांसिन साखाफारा जाबाय। दिनै सानसे दंबावो। जोङो दिनै एसे हरसिम तालिम होगोन आरो जोङो नङाबा उपाय गैला मानोना स्टेजफोराबो जोंना दिनैनिफ्रायसो जोङो मैयानिफ्राय मोन्दों। जों दिनै हरसिम जोङो माने पुरा तालिम होगोन। होनानै जोङो गेवलां जा मेल बे गेवलां मेलाव जोङो बागुरुम्बा मोसानायखौ एसे मोजां मोनसे डिजाइन करिय'ग्राफ मोनसे खालामनानै जोङो दिन्थिफुंनो नाजादों आरोखि। हाय नंगौ जिहेतु गाबोननिफ्राय जानो गोनां सानथामनि आबुं हाबाफारि जों जि 59थि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थान्दै जखनथाइ बे थान्दै जखनथाइखौ मोसानानै दिन्थिफुंनो थाखाय दिनैनि दिनाव 120निख्रुइबो बारा जि बर' हारिनि जि लाइमोनफोर दङ बे लाइमोनफोरा दिनैनि दिनाव साखाफारा जानायखौ नुनो मोन्दों। खेराइनिफ्राय लानानै जि बायदि मोसानाय जि बर'नि दोरोङारि मोसानाय बे दोरोङारि मोसानायफोरखौ दिनैनि नैबे जिथु 59थि जि थान्दै जखनथाइ बोसोरारि थान्दै जखनथाइ बे हाबाफारियाव दिन्थिगोन होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव बुंदों आरो जोंबो बुंनांगोन दिनैनि सानाव जिथु बेयाव बर'नि माखासे जि जाखांफुनाय जि उन्दै जि लाइमोनफोर बे लाइमोनफोरा दिनै बर'नि दोरोङारि दामग्रा आगजु दिनै खाम सिफुं सेरजानिफ्राय लानानै जि मोसानाय बे मोसानायखौ दिनै तालिम होबाय थानायखौ जोङो नुनो मोननाय जादों। आरो नैबे गाहाय जौसां बे गाहाय जौसाङावनो जिथु बिथांमोना मोसानानै दिन्थिफुंगोनखौ दिनैनि सानाव बुंदों। जिथु सुंद' सम मोननाय जादोंमोनब्लाबो दिनै बिथांमोना बे सुंद' समनि गेजेराव
गेजेरावनो जिहेथु मोसानानै दिन्थिफुंनो थाखाय दिनैनि सानाव साखाफारा जानायखौ जोङो नुनो मोननाय जादों आरो जोंबो बुंनांगोन जिहेथु आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे बेयाव गुबुन गुबुन जि आफाद आरो जिथु माखासे माहारियारि आफादफोरनि जि दैदेनगिरिफोर बे दैदेनगिरिफ्रा दिनैनि सानाव बेयाव बाहागो लाफैगोनखौ जोङो मिथिनो मोननाय जादों आरो जों बुंनांगोन जिथु गाबोननिफ्रायनो जागोन बेयाव गाबोननिफ्राय जानाय गोनां जि हाबाफारि बे हाबाफारिखौ साबना हामना खालामनो थाखाय दिनैनि सानाव मोनफ्रोमबो दालाय आफादफोरा बेयाव साखाफारा जानायखौ जोङो नुनो मोननाय जादों थारैनो जों बुंनांगोन जिथु नैबे हाबाफारियाव सा 120 जि मोसाखावरिफोर दङ बे मोसाखावरिफोरा बेयाव मोसागोन आरो बेजों लोगोसे जि बिहामजो हान्जानिफ्राय सा 50निख्रुइबो बारा बिथांमोनाबो बेयाव मोसानानै दिन्थिफुंनायखौ जोंनि सिगाङाव फोरमायनाय जादों नैबे समाव आङो सोलोंथाइ फोथारनिफ्राय बड'सानि जानानै केमेरा पार्सनजों लोगोसे सोरांसार बाग्लारि